बे समावहाय आङो बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायथि जासिहरबाय। दिनै दा बावैसो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल दोलोनि आरो लोगोसे एनडिए लोगो नांनाय एलियेन्स बे बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि बे मोनथाम लोगो नांनाय जे एनडिए एलियेन्स बिनि जे क'क्राझार लकसभानि जे प्रार्थी एबा केन्डिडेट एमपि बिथांखौ दिनैहाय डिक्लेयार खालामबाय आरो बिथाङानो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिथाङानो जाहैबाय जयन्त बसुमतारी। बिथाङा एक्जिस्टिं एमएलएबो सिडलीनि। दा बे समावहाय जोङो कुसुगाव समस्तिनि जानानै आङो बे समावहाय बिथांखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आरो जोङो खुसियानो जादों। मानो होनोब्ला बिथाङा ओरैनोब्लाबो बिथाङा सिडलीनि सासे एक्जिस्टिं एमएलए। बुंनो हायो जे बिथाङा जिहेतु एमएलएखा, थांनाय बारावबो एमएलएआव बिथाङा देरहाखादों। बिनिखायनो जोङो जोबोद खुसि जे बिथाङा एबारावबो देरहागोना रोखाखा। आरो जों कुसुगाव समस्ति हिसाबै थांनाय बिटिसि जे इलेक्सन, बे इलेक्सनाव जोङो कुसुगाव हिसाबै सासे माने थांनाय बारनि मा होनो चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जों कुसुगावनिफ्राय बिथांखौ जों बिदाय हरखादों आरो जों बेखौ बिदाय हरनानै जोङो सासे इएमबो मोननो हादों, उकिल मुसाहारि सार। दा बिथांनि दैदेननाय आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि कुसुगाव ब्लकनि दैदेननायनि गेजेरजों जोङो जोंनि समस्तिनिफ्राय जे दानि केन्डिडेट जे इउपिपिएलनि मानगोनां जयन्त बसुमतारी सारनो जोङो गोबां भट होनानै बिथांखौ देरहाहरगोनगा जों रोखा। मानो होनब्ला थांनाय बारावबो जों गोबां भटजों देरहाखादों आरो एबाराव बिनिख्रुइ बांसिन भट लानानै जोङो भट हरनानै जोङो कुसुगाव समस्तिनिफ्राय बिथांखौ देरहाहरगोना रोखा जाबाय। क'क्राझार समस्ति हिसाबै जोंनि केन्डिडेट, दासो फोसावजानाय केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारी सारजों फेर फाथिनो हानाय खुनु पलिटिकेल पार्टी गैया। सरासनस्रायै साननानै नायोब्ला दिनैनि थारिखआव बिपिएफआ दासिमबो केन्डिडेटखौनो फोसावनो हायाखै। बिनि ओंथियानो जाहैबाय बिथांमोनहा दिनैसिमबो केन्डिडेटखौनो नागिरनानै मोनाखै। केन्डिडेटखौनो नागिरनानै मोनाखै आरो बिथांमोनहा फावसयगासिनो दङ। माब्लाबाबो बिथांमोनहा थि केन्डिडेट मोनाखै। जयन्त बसुमतारीजों जुजिनो हानाय केन्डिडेट मोनाखै आरो जिबनावबो मोननाय नङा। आरो उन समावहाय जाय केन्डिडेटखौ बिथांमोनहा फोसावगोन, बै केन्डिडेटआ जयन्त बसुमतारी सारजों खुनु फेर फाथिनो हानाय केन्डिडेट बिथांमोननिफ्राय बिथांमोनहा हरनो हानाय नङा। बेखौ जों नुनो मोनबाय। जायनि थाखाय बिथांमोना दिनैसिम केन्डिडेटखौनो फोसावनो हायाखै। बरंस गावसिनि गेजेराव जाय बिथांमोनखौ पेनेलाव हरनाय जादोंमोन बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमिला रानि आब', खाम्फा बरगयारी बिथां आरो जोंहा ओरै सासे मा होनो मेस ना राजकुमार बिथांखौबो बिथांमोनहा पेनेलाव हरनाय जादोंमोन। बिथांमोननि गेजेराव गावजों गावसो दावराव बावराव जागासिनो दं। बेनो मोनसे फोरमान जे बिथांमोनहा जेनगोना रोखा। जेनगोनखौ लानानै बिथांमोनहा दानिफ्रायनो गावजों गाव दावराव बावराव। बिनिखायनो जोङो दिनैनि दिनाव जोंनि रंजानायनि सान, रंजानायनि दिन आरो जोङो रंजादों बेखौनो जे जोंहा मा होनो जयन्त मानगोनां जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो एमपि हिसाबै दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय जोङो दिनै सुबिदा मोनबाय आरो जों कुसुगाव समस्ति हिसाबै बिथांखौ गोबां भट होनानै देरहाहोगोना रोखा जाबाय। इउपिपिएल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जयन्त बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिनि खौ लानानै एनडिए एबा इउपिपिएल, बिजेपि, एजिपि बे मोनथाम हान्जाखौ लानानै दिनै इउपिपिएलनिफ्राय जे बिजाथिखौ जोङो लुबैदोंमोन, बे बिजाथिखौ जों दिनै मोननो हादों। बेनो जाहैबाय जयन्त बसुमतारी, सिडलीनि बिधायक। बिथांखौ दिनै जोङो क'क्राझार 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिनि बिजाथि हिसाबै मोननो हादों। दा भारत सरकारखौ दा नरेन्द्र मदिया दैदेनबाय थादों आरो बिथांनि दैदेननायाव दिनै भारतबर्षआ सारा मुलुगनाङैनो सिनायथि होनो हादों। आरो आसामाव जे हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे आसामनि जे जौगानाय, बे जौगानायखौ जों दिनै जेरावबो बिथिङाव नुजानाय बेखौ मोनदों। आरो बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार, बे सरकाराव
सोरगिदिं जेरैबो जों सान्थि आरो जौगालु बिथिङाव जों दिनै नुनो मोन्दों। बेनिखायनो जों दिनै एनडिएनिफ्राय क'क्राझार समस्तिनि जे बिधायक एबा लकसभानि बिजाथि हिसाबै जोङो सिडलिनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ जों दिनै मोननो हादों। बिथांखौ जोंनि रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोगोन। जों दिनै इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बे मोनथाम हान्जाजों जोङो जिहेतु मोनसे लकसभा समस्तियाव बिजाथि दैदेनहरनांगौ होननानै जोङो थांखि लादों। बे थांखियै जों दिनै देरहानायखौ रोखा नुदों। दा दिनैहाय सारा भारताव जोङो नरेन्द्र मदिनि दैदेननाय जे सरकार, बे सरकारखौ आरोबाव मोजाङै दैदेनहोफिननो थाखाय जों दिनै नरेन्द्र मदिखौ आरोबाव भारतनि प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय जोङो क'क्राझार समस्तिनिफ्राय जेरैखि जाया जोङो इउपिपिएल बिजेपि एजिपि एमपि हिसाबै दैथायहरनो थाखाय जोङो साखाफारा जादों। थांनाय 11 मार्चआव जोंहा इलेक्सन स्टेयारिं कमिटि दादों आरो दिनैबो 9था जे एलएसि बे एलएसियाव जोङो मोनफ्रोमबो एलएसियाव दिनै इलेक्सन स्टेयारिं कमिटि दाफुंनो हादों। दा बेखौनो आं खावलायनो लुबैदों, जोंनि जे लुबैनाय बे लुबैनाय बिजाथिखौ जों दिनै मोननो हादों आरो समग्र रायजो राजाफ्रा दिनै जयन्त बसुमतारीखौ बिपुल भटआव भट होनानै रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे आशीर्बाद लानानै बिथाङा देरहागोन बेखौ आङो मिजिंथिदों। दा ओंखायनो बेनिखायनो आङो समग्र इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बे वार्कारफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां जोङो फैगौ जे लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थि जोङो मोजाङै मावफुंनो थाखाय आं खावलायदों। आङो कसुगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि क'र्डिनेटर जानानै गासिखौबो दिनैहाय बाहाय फैनानै नुजाफैनाय आरो जोङो बिथांखौ जे वेलकाम खालामदों, मोनसे फोरमान देखायदों जे जोङो बिथांनि जे बिजाथि सायख'नायाव जोंहा मोनसे गोजोननाय फैदों। दा बिनि थाखायनो जोङो कसुगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय जोङो बेखौ फुर्ति हिसाबै मोनसे आयजन खालामनाय जादों। कसुगाव हिसाबै जोंहा इएम जे इउपिपिएलनिफ्राय जोंहा बिटिआर सरकाराव जाय सासे इएम दं। आङो आसा खालामदों एस ए क'र्डिनेटर हिसाबै जोङो कसुगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनिफ्राय बा बिजेपि एजिपि ज' जानानै जोङो 85% जों भटखौ जों होनानै जेरैखि जाया देरहाहरनायनि जों थांखि लादों। आं आसा खालामदों आंनि क'र्डिनेटरशिपआव जे कसुगावनि रायजो राजाफोरनि जेनोखि साननाय हनाय आं बेखौ एसे मोनदांनो मोनबाय जे समग्र कसुगाव समस्तिनि जे रायजो राजा बर' आदिबासि नेपालि गार' राभा गासिबो बिथिङाव बिथांमोना दिनै इउपिपिएलखौ सापर्ट होगोन आरो बिजेपिनि सापर्टजों एजिपिनि सापर्टजों जों आरो बांसिन भटआव देरहानायनि जे हार बे हारखौ जों मोननो हादों।